आबर एसे नाहरदोब्रा दे मा गिरदों नोंलाय मा एरनो गिरदों मा एरगोन ओंखायनोथ' औ मामा कफि मा मैगं दङ कफि ओमफ्राय मामा फान्थाव बिलाथि बिनि उनाव बिदिनो लाफा गैला दालाय साहा लोंखोना ओंखाम जाखो औ साहा लोंबाय साहा लोंखांबाय आबैयालाय मा खालामदों आबैया दङ बै ना हमबाय थानायालाय सुब्रा मोनखोब्रा बिदा गिदिर नाया सुब्रा मोनखो गैया मागुर मोनाखै जिबौसो दं नामा जिबौबो गैया जिबौ दंदां माथो थगायबायदांलै बियो नाखौ नायबासो मिथिसिगोन थगाय माराखैथ' बिसास गैयालै नोंजों दालाय ओंखाम जाखोना सा लोंबोखो ओंखाम जाखोना सा लोंबोखो सिग्रेट सोबाखै सिग्रेट सोबाखै गय जायाखै थगायबाय दा आंनि सिगाङाव सिग्रेट थेंथे सोबदोंमोन बिराद थगायलै नोङो होनबाथ' नाखौ मोनमारदों नोङो मागुरफोर दंना गैया सारबा मोनगोनदां थगायबायलै नों हैद नैबे मानसिया बिराद थगायोलै बिदा गिदिर रायजोफोर एकदमबारे मा आबौ बिदिबा थांसै हा गैयालै मारा होनो नेबाबो मोना माथो थगायलै बियो आधा केजि मोनदों होननानै बे खय ना दङ हाबानि ओंखाम खुरनाय भिडिअ नायनानै जा बरिया साजायखादों आयौ एक्ट्रिस बायदि नुलायथारदों हिन्जावखौ ना मोनमारबाय आधा केजि ना सेरसे मोनखो ओमफ्राय बे थुनथुलि बिमायालाय सोरथो मोनखोब्रा ओइ नाफे नोंस्रा बिमायाव नै मालाय ना हमगासिनो दङ नै थुनथुलि रजं हाबगोनल'सो बिदि नाखौनो मोनाखै नाबे देलाय दांग्रोमनाय नाखौ नायनो माबायदि हमनो रोङो नों नायनां बाल्थिंखौ नङा जामबिलाय गोलैगोन हाब्रुआवसो हमो दा नाखौलाय मन्दिर गाखोदो लागावबाय रजं हाबगोनलै खाथिया दिले आरो सब खाय दिगुन खायासे खायासे কি হব রে ওচৰত ভিডিও ফেমাস बे साखाजों मारा होनो बिराद मोजां जागोन लोंनानै बुगबजोब्बाय नै सुजुआ ओंखाम एसेखाबा लोंनानै बुगबनाय फ्रायनि अमा हमै बुगबजोब्बाय